हेरोइनफोरा ना नेक्स्ट एलबामनि थाखाय नायलाय इमान साफा हाजार साफा सिख्लाबाबो खिमनायाबो नांखायोलै थ' लोगोफोर दिनै माने जोंहा सासे लोगोनि रिसेपसन दं आरोना दाखालिनो हाबाखौ दानखांबाय मानडेआवनो ओमफ्राय दा दिनै सरासति फुजाबो जाहैबाय नालाय आरो भेलेन्टाइन डेबो दिनै सेंग्रा सिख्ला एकदम सोरबा सिख्लाफ्रा सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामसिगोन सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामसिगोन ओरैबायदि समायना जादों सोरबा महर गैयिब्लाबो माने एसे सोमज्रोज्रो नुनायब्लाबो ओरैबायदि मोदानदों मेकआपजों जाफबनानै दिनैनि दिनाव सिख्लाफ्रा माने सरासति बिमा बायदि जानानै दं आरोना ओरैबायदि साइज जादों सिख्लाफ्रा बुंनाङा ओमफ्राय दा जोङो सासे लोगोखौ नेगासिनो दङ निजोमजों आंजों थांगोन बेनिफ्राय सासे लोगोआ फैबा जोङो साथामजों थांसिगोन आरो बिथिं निजोम दङ निजोमनो दिनै लाबोफाखानोसै जोङो सासे हाबानिफ्राय समायना सिख्ला नायनानै दिनैथ' सरासति फुजाजों लोगोसे भेलेन्टाइन डेबो नालाय सोरबा गार्लफ्रेन्ड लानानै बेरायदों बाइकआव थिखोनानै बेनिफ्राय प्रप'जबो खालामदों सेंग्राफ्रा सिख्लाफोरखौ सोरबा सिख्लाफ्राबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामदों मोजांबो खिन्थु सोरबा सेंग्राफ्रा माने बाइकबो साखावदों दा बांद्राय साखावबाबो सिख्लाफ्राथ' नुनाय नङाना लासै सालायनानै खोन्थानांगौ आरोना जोंबो सिगां समाव सालायोमोन खिन्थु आन्दाज लानानै आरो मानसिफोरनि सिगाङाव बारा साखावनानै देखायनाङा साखावनानै देखायबा माने सिख्लाफ्रा नुनाय नङा गोसा सालायोना खायफा लासै सालायबासो नुगोन नालाय दा आंनि मेगन नोजोरावनो दानि बावै बेहाय लाइभ एक्सिडेन्ट नुसिगौमोन आङो दा आं बेनो आरोना बुंनो गोनां खोथाया माने बांद्राय साखावनाङा आरोना मानसि नायनानै एसे सालायनांगौ गारिफोरखौ नङाबा नोंथांमोननिनो खहा जागोन दा बेखौनो आङो बुंनो लुबैयो सिख्लाफोराथ' गोसा सालायबा नुनाय नङाना नोंसोरखौ सेंग्राफोरखौ लासै सालायबासो नुगोन नालाय गोसा सालायबाथ' गावनिनो बिपद नङा होमबा दा सोरबा सिख्लाफोरनाव लानानै सिख्लाफोर लानानै बेरायदों गैजायैफोरा दिनै माने प्रप'ज खालामनाय ओरैबायदि मोजां नुदों सिख्लाफोरखौबो दिनै देलायनायजों समायनानो बरिया नुदों आरोना दिनै माने सरासति बिमा बायदि ओमफ्राय आंनि बुंनांगौआ बेनो जाहाथे सिख्लाफोरनि सिगाङाव मानसिफोरनि सिगाङाव मानसि जमा थानायाव सेंग्राफ्रा बारा बाइकखौ साखावनाङा जाहाथे मोजां सालायबानो जाबाय नोंथांमोननि सेफटि बायदि आंनि मेगन नोजोरावनो दानि बावै बेहाय स्पिड ब्रेकार दङ बेहाय लाइभ एक्सिडेन्ट नुसिगौमोन आङो माने गारिया बिथिं फैगासिनो दङ बाइकखौ साखावनानै होदों गोलैथारसिगौमोन जेन मेनटेन माने दाननो हाबाय आरोना सासे सेंग्रामोन नामखौ बुंथ'ला आं नामबो मिथिया माबो मिथिया हेलमेटबो गानबावाखैमोन आरोना हेलमेट गाननानै सानायबा बेलेगमोन गोसा सालायबाथ' नुखाया सेंग्राफोरखौ मिथिबाय गोसा सालायनाङा एसे लासै सालाय गारिफोरखौ जोंबो सालायोमोन सिगां समाव खिन्थु जोङो एसे आन्दाज लानानै सालायदों आरोना भगबाननि अननायाव जेबो जाफेराखै खिन्थु आं गावखौबो दुगा बुंनानै लाया दा नोंथांमोननि सेफटिनि थाखायसो बुंदों आरोना आङो लोगोफोर गाज्रि दामोन सेंग्राफ्रा बेनोसै नैथिंबो नै फंबायमोना बिसोरबो सिख्ला प्रप'ज खालामनो थांदोंमोन ना मोनासै नामा रावखौबो सिंगेल बेरायनांगौब्रा माबा डाबल बेरायनांगौ समाव ए जालालै जों दा बाइकखौ दोननानै लाग्रोबाय माबा लाजिबावो केमेरायाव ओंखारदो जों दा दामांबाय नै गरम हौवा गोदाननि बिखाया खम गुरु जादों बे दा नै हौवा गोदानानो जिरायबावाखै माथो हा गेम्सनिसो मेथाइ जाबाय थाबावदों माथो नै हाबाया पुरा बन एक्टर दं बन एक्टर गाजला नै हाबायाव ओइ नोंसोर फैदों नामा हौवा गोदाना नोंसोर नामाब्रा गारि फिसायाव लाबोदोंमोन थ' जों दा हाबासालियाव मोनफैबाय सिख्लाफोरखौ नायदो दिनै माथो बेनारालाय र' बेनारखौ नायग्रोनां बेनारा नै फट' साफाय जादों माथो सिख्लाफ्रा दरन ओमफ्राय मा बियो सोरजि जाबलांसै आदै दे मोजां
Mama lu udah kena. Ada. Jabai na? Jabai jakan. Jirai. Ayo थांग्रोनि आं. Boleh. Sursi pagi misalnya. Hah? Oile, ilbang माबामोन दं. निजोम. मोसायाखै नामा? मोसायाखै रावबो? Musadin doi. आच्छा. Orang kau bang lagi, Hah? mama hills kan. Maka थरनखो. नै, हौवा गोदाना. फट' लाग्रोसै नामा जोंहा? माबायदि मोनदों गोसोखौ? दिनैनिफ्राय बोराय लिस्टआव गोलैबायना नोङो? आयौ मा? नै जोंनि सेंग्राफ्रा देबुस गादाया नै एक्ट्रेसफोरजों रायज्लायदों लाजिबावो नामा? ओमफ्राय हिर'इनफोरा ना? नेक्स्ट एलबामनि थाखाय नायना लाखादो नोंथांमोना ओरै मा एक्ट्रेस Gezerau jirai nengah. हा? Gezerau jirai deh. आं जिरायथ'ला र' आं रानग्रासो जानोसै दायो बेदर रानग्रा ओंखाम सफैथ'वाखै नोंसोरलाय मा ओंख्रि जागोन? हा? मोनसे लाखिखाबावदोब्रा आंनो अ आं जाफैनांगोन ना हा? र' आं ओरै नायहैनो र' ओंखाम मावग्राफ्रा फुरा इउनिफर्माव गोजा मैगं सालाद बेदर लाब्रा हायर लाबोजोबनाय आरोना रानग्रा जादों ना दे एक्टरा नै डेप'जिट एक्टर बिथिं जागासिनो नै संनायखौ नायनि र' संनायखौ नायनि फुरा इउनिफर्माव गोजा आरो संग्राफ्राबो अमा माबेसे थांखो आदा? Angbaili, soita. सयथा ना? खै कुइन्टेल जागौमोन सयथाजोंलाय? 2 kuintal bisa mulai. Aslinya. सयथायाव 2 कुइन्टेल जादों? Jaya. हा? ए मारै जागोनलै? देफुरासोमोन नामा अमायालाय? देरफुला Orange फिसा साइसनि. दे संबाय था Mani butar butar आरो. मानि बोथोर बावबोबाय आरो थिगानो बे लाब्रा आरो ना? Labraya tadi udah sampai. संगासिनो दे बिथिंलाय मा? पापर एवग्रा नामा? फान्थाव बाय जानबानो बेसन लागायनाय ना? बेसन लागायनाय दे गोथावथार जानो गोथावथार ना? दा जानानै नायनोसै र' जानाय नाय बिदिनो बेसन मिरामिस जाग्राफोरनि निरामिस जाग्रानि थिगानो रानगासिनो आं जानोसै औ नोंलाय नायदिंग्रा नामा दे जादो आलासिफ्रा मा मोनफैयाखै नामा नोंसिनिथिं मोनथ'वाखै ए गावस्रा फैसाखौनो हरादां फैसा हरनांगौलै होमबासो थाब मोनफैयो अ दे इउनिफर्म गानखाजोबनाय गोजा गासिबो रानग्राफ्रा अमित गोथाव जादोंना जायाखै? जादों गोथाव ना? Koronनि हाबायाव जाखावबाय ना दे अमा गारबायनो अमितआ जोंना निजोमाबो अमा गारबाय
सानबैसेनि थाखाय गारदों मिथिथ'आ दा हिनजावखौ दा हिनजावखौ गारबाय लाइफ टाइमाव गारबाय आं दे आंहाबो दिनै मिरामिससो उननिसो जादां सरासति फुजामोन नालाय दिनै ओंखायनो बरिया जादों इउटुबार जाबाय नामा मानसिफ्रा इउटुबार आयौ मा दासो सिख्लाफ्रा मानो मोसायाखै मोसायाखै बिसोरो हाबायाव मोसानांगौब्रा मोसायाबा बोरै जानो ओइ किरिं दे मोसादो मोसा मोसालाय जाखांबाय ओमफ्राय हिनजावा हिनजाव फैथ'वासै लोमजादोंना रानिया दे मा हाबसिन फैबाय लोगोफोर दं निजोममोन दे साजा टिउसन दोङो थांनांसिगोन हा साजा टिउसन दोङो बोरो रानियालाय मोजां रानि मोसादों बैयो फंबायनि अमिनि बैयो फिसाला बोरो बाबायालाय बाबाया हायाखै
सोर सोर हायदों सोर फैदों आगान अमित हाबा जानो गोसो गैला हा जानोसै नायनानै लाखादो बेहायनो दङ नै